खुलुमबाय आं बड'लेण्ड इउट्युब चेनेलनिफ्राय बुंदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामगोन आरो बे लाइटिंखौ दाबायगोन आरो नोंथांमोना जों जि भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना जि सिगांग्रो मोननाय बायदि थाब नोंथांमोना सिगां मोननाय बायदि बे लाइटिंखौ दाबायगोन आरो जों मोनसे फिल्म स्टोरी बानायगासिनो बे जाबाय जों मेन्टेल क्रेक बे मेन्टेल क्रेकआ जोंहा दासो पार्ट 1 जादों बे पार्ट 1आ जों दिनै हगारगोन आरो हगारबाय होनना सानना लादों आरो नोंथांमोना नुहैगोन आरो जों पार्ट 1 निफ्राय बिथिं उनालागै नोंसोर नुलांबाय थागोन नायबानो जों आरो गोदान भिडिअ बानायगासिनो बानायनो थांखि लादों आरो बे बानायनायखौ जों सामोना जि सिगांग्रो मोननाय बायदि जों नोंथांमोना नुग्रोगोन आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामगोन दाबायगोन नोंथांमोना नुग्रोगोन आरो बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय नोंथांमोना नायलांदो हामा गोरा खाले आसोल मा खालामबावनो आं बेखौ मावनानै आंनि आबादाव सहैनो नागिरदों नों मा होगोन दालाय खेला लोगोबाबो लोन्था बुलाय नामा आसोल नाहरगोनलै मा खोनाबाय थादों ओइ नोंसोर मा जालायबाय थादों बेयावलाय दे हामालै हामालै बख्रा हामालै ओइ बख्रा ओंखार हामा ओइ हामा इदि नङा नाय गोनां नोंखौ बख्रा ओइ बख्रा नों मानो बिदि हामालै थ' थांसै थ' बख्रा थ' थांसै थ'